ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव जोङो खुंगा सेथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो, जों बे हाबाफारिखौ सान्तिपुर प्राइमारि कमिटि UPPLनि सिङाव थानाय नैबे जुवेल युथ क्लाब एन्ड लाइब्रेरि बे बरदाङियाव जोङो गाजा गोमजायै जोङो खुंनानै जोङो दिनैहाय खोब गोजोननाय मोनबाय। आरो बे हाबाफारि बायदियै जोंहा फुंनि समाव जोंनि UPPL दोलोनि जा फिरफिला बिरहोनाय, खुंफुं आफादनि जोंहा फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारि जोंहा दङमोन। आरो बेनि उनावहाय जोंहा मुंख्लंफोरनो आरो रुंसारिफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारि दङमोन। आरो जोंहा बे हाबाफारिनि उनावहाय जे गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय बे हाबाफारि जोंहा दंमोन, बेखौबो जोङो मावफुंबाय। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो बिफां गायनाय हाबाफारि दंमोन, जा बे बिफां गायनाय हाबाफारिखौबो जोङो मावफुंनो हाबाय। आरो बिनि उनावहाय जोंहा नोङो जोङो नैबे रंजालि बैसागु जे बेखेवनाय हाबाफारि जोंहा दङमोन आरो आलांगा सावराय मेल हाबाफारि जोंहा दङमोन। आरो जोङो नैबे दा 6 बाजिनिफ्राय जोंहा, आरो जों आसा खालामदों बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव जायफोरखौ जोङो लेंहरदोंमोन आलासि महरै, दा बिथांमोनहा बाहागो लाफैदों। आं बे बाहागो लाफैनायनि थाखाय बिथांमोननो जोंनि खुंफुं आफादनि जानानै, ब्लक कमिटिनि जानानै आं बिथांमोननो साबायखर जासिदों। जोंनि थांखि आरो नोजोरा बेनो जे जोङो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानांगौनि थाखाय, बर' रावखौ बुहुमाव मिथिसार होनांगौनि थाखाय, जोंनि हारिमुखौ फोजौनांगौनि थाखाय, जोंनि थुनलाइखौ फोजौनांगौनि थाखाय जों दिनैहाय गोदान जोलैया मोनसे दावहाथिलियाव जोङो ओंखारदों। आरो बे दावहाथिलिनि फोथाराव जोङो निसय मोनफ्रोमबो बिथिंखौनो जोङो जौगासार खालामनांगौनि थाखाय जों दिनै जावरिखांनाय जों लाबोनांगोन। आरो जावरिखांनाय लाबोनांगौबा जों दिनै जोंनि गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा निसय बे हाबाफारिखौ मोजाङैनो बाहागो लानानै जाफुंसार खालामनांगौ, आं बेखौ मिजिं खालामो। आरो जोंनि सिगांनि दैदेनगिरिफोरा बेखौ जोंनो गोसो मोदोम जिउ होनानै सुबुरुन होनांगौ, बेखिनिखौ आं सानदों। आं बेनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मेसेज होनो लुबैदों, जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि हारिमुखौ, जोंनि रावखौ, जोंनि थुनलाइखौ, जोंनि समाजखौ, जोंनि धोरोम बायदि बिथिंखौ जोङो मुलुग दरबाराव मिथिहोनांगौनि थाखाय जोंहा निसय मावबिथांखि लानांगोन, थांखि लानांगोन। आरो बेनि गेजेरजोंसो जोङो सारा बुहुमनि सुबुंफोरनो जों मिथिहोनो हागोन, बेखौ आङो मिजिं खालामो।